keyboardist Bapukon Kosari दे आखाइ खबनो मावनाङा बिथांमोनासो दामनानै नोंथांमोनखौ मोसाहोबाय थादों नङा होमबा ओके बेनि उनाव आङो सिनायथि होनो सानदों बिथाङा जोबोद मोजां सिफुं दामो जिबन बर' थेंक इउ बेनि उनाव आङो सिनायथि होनो सानदों बिथाङा जोबोद समायना ड्राम्स दामो बिथां फंबाय दीप नेवार खनसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बेनि उनाव आङो सिनायथि होनो सानदों बिथाङा धलकी दामो आदा बिथां टिटुस दैमारि थेंक इउ आरो लास्ट बाट नट द लिस्ट जोंना बेसिस्ट आदा ध्रुब चौधुरी खनसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ थेंक इउ स' माच थेंक इउ जोंनि ग्रुपनि मिउजिशियान्स बिथांमोना बेखिनियानो दायो नेपाली मेथाइ दोंसे खननांगौ नेपाली आङो खननो सेस्था खालामगोन आंनि वर्डिंसफोरा आरो प्रनाउन्सिएसनफोरा जायाबो जानो हानाय रायजोफोरा खनियाबो बिराद गोबाव जाबाय आं निमाहा बिखौबाय अके एसे एउटा बेखौल' आं एसे बुजि मोनदों ना मेरो परदेसी घर आउने बेलामा अपने दिन सक्छु लुकी लुकी छाया माया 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 लुकी लुकी बयबो रेडि ना
सेस्था खालामबाय रायजोफोर नोंथांमोनाव एसेबां अननानै रिकुवेस्ट खालामदों नालाय